जोबोद मोनसे मोजां परिबेसखौ नुनो मोनदों। दा कक्लाबारियाव उफ्रा बिसायख'थि जानो थांगासिनो दङ आरो 8 तारिखआव बियो भट जागोन। दा आंखौ गुबुन गुबुन ओनसोलाव जेरैबायदि जोंनि माखासे मावथि फारियाफोरखौ राननानै होदों, थिग बेबादिनो आङो नैबे खामारदैसा प्राइमारिनि बेन्दोङाव थानाय गामिफ्राव आंखौ बेरायनो होदों। दा बाव आङो बेरायनानै नुनो मोनदों मोजां मोनसे परिबेस। मानो होननानै बुङोब्ला थांनाय समावबो बेवहाय आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङानो बिजाथिमोन आरो बिथांखौनो बे ओनसोलनि मानसिफ्रा देरहाहोदों। आरो दिनैनि तारिखआवबो जिहेतुके जोंनि बिटिआर ओनसोलाव प्रमद बर' दैदेननाय मोनसे सरकारा सोलिगासिनो दङ आरो सोलिबाय थालांगोन। बेखौ नोजोर बोनानैनो दिनै बे समस्तिनि मानसिफ्रा, बे ओनसोलनि मानसिफ्रा बेखौनो बयबो बुंसोलायदों जे थांनाय बाराव जों जेरैबायदि भट होनानै देरहाहोदों, एबार बांसिनै जोंनि जे बिजाथि मन्टु बर' बिथांखौ ट्रेक्टरनि सावगारियाव होनानै बांसिन भटआव देरहाहोनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों। आरो मोनसे रेकर्ड बे कक्लाबारि समस्तियाव जादों। थांनाय 17 बोसोराव जे खामानिया जायाखै बेखौ नैबे 17 मासनि गेजेराव कक्लाबारि समस्तियावनो 26टा लामा अलरेडि जाखांबाय आरो गोबां माखासे फिसा फिसौ खामानिफोर दं, बेखौ बुंला, किन्तु लामायानो अलरेडि 26टा जाबाय। दा बेखौ नायोबा गोबां बहाय खामानि जाबाय। आरो लोगोसेयै जिहेतुके जोंनि मानाव गेदेर चिफ प्रमद बर'आ दिनै जोंनि बिटिआर ओनसोलाव जौगानायजों लोगोसे सान्तिनि हाबाफारि लानानै बिथाङा खामानिखौ मावनो थांगासिनो दङ। आरो जोङो सान्तिनि हाबाफारिखौ बेखौनो बुंनो नागिरदों जे बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा होनदों बे ओनसोलाव सान्ति एकर्ड जादोंबाबो सान्ति फैयाखै होननानै। नाथाय जों होननो नागिरदों बाव बिराद मोजां मोनसे सान्ति परिबेस जाबाय, जायनि थाखाय दिनै बर'फोरजों लोगोसे बिभिन्न जाति गोष्ठिया फ्रियै हान्था मेला खालायदों, दिनै बेफार फालांगि खालायदों। लोगोसेयै जोङो इलेक्सन होननानै बुङोब्ला बिपिएफनि समाव बेखौनो नुनो मोनोमोन, जायफ्रा गावसिनि बेरेखा हान्जा बिथांमोननि न'आव थांनानै अन्थाइ खुबैनाय, सोरनिबा इन्जुरखौ जेसिनानै फैनाय, सोरबा मानसिखौ माने बुनानै थांनाय लामा दथ'खाफ्राव, बेबादिखौ जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय एबार बेबादि मोनसे परिबेस गैया। मोजां मोनसे परिबेसखौ जों होनो हादों आरो जोंनि थांखियानो बेनो। दा बेनिखायनो जों बुंदों सान्तिया बहाय बहाल जाबाय आरो जौगानायाबो स्टार्ट जाबाय। आरो जिहेतुके जों बयबो नुदों थांनाय 1 बोसोरफ्रामा कर'नानि थाखाय मा जादोंमोन, बे हालामनिफ्राय बै हालामाव थांनो हाया, अफिस आदालत खालायनो हाया, सरकाराबो खामानि मावनो हाया। बेनिखायनो माखासे डेभेलपमेन्टेल जि वार्क बेयो माने थाथ'नांगौ गोनां जादोंमोन। दा बे जोबनाय लोगो लोगो जों खामानिखौ स्टार्ट खालायबाय। जोंना आलादा इस्यु जेबो गैया। जोङो सिगां जोङो जे निर्बाचननि जों इस्ताहार होदोंमोन, बाय इलेक्सननि थाखाय आलादा जेबो गैया। जोंनिया बेनो, जोङो बिटिआर एकर्डआव जेखिनि दफाफोरखौ जोङो सुक्तिनि गेजेरजों मोननो हादों, जेखिनि इनस्टिटिउसनखौ गायसनजागोन, बेखौ गायसननायजों लोगोसेयै बिटिआर हालामाव थानाय खना खनला गासिबो हालामा जौगानांगौ। आरो जोंनि लाइमोन रोंगौथि गोनां जायफोर लाइमोनफोर दङ, सेंग्रा सिख्लाफोर, बिथांमोनखौ थोंजोङै साख्रि नङा, जोङो बाव हयथ' एखमबा भुल बुजियो। साख्रि होनबा गभर्नमेन्टनि जबखौल' बुजिया, गुबुन गुबुन बिथिङाव गावनि आथिङाव गसंथानो हानाय जिखिनि माखासे राहा लामा बेखौ होनो थाखाय जों नाजादों। आरो जोंनि आबादारिफोरखौ सिगां समफ्राव जेबादि फेसिलिटि होनो हायाखैमोन, बेखौ जोङो गोबां माखासे फेसिलिटि होनानै आबादारि बिथिङै जाहाथे खामानि मावनायखौ जोङो आरोबाव साबसिनै लाबोनो हायो। जों दिनै नुदों वार्क कालचाराव जोङो बिराद माने फावसिनानै थालांबाय। जोंनि दुब्लिफ्रा ओरैनो गोग्लैसोनानै थायो, बेखौ जाहाथे जों मोजाङै इउज खालायनो हायो, आबाद मावनो हायो, बे बिथिङै जोङो माने मोजाङै खामानि मावगोन। आरो गासै बिथिङाव बुंनो थाङोब्ला जौगानायनि खामानिफोरखौ दिनै मावनो थाखाय आखायाव लाबाय। आरो नोंथांमोना निस्सय मिथिगौ बिटिआर एकर्डनि गेजेरजों जेरैबायदि सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय जोंनो जेखिनि हरनांगौमोन बिथांमोना रां राशिखौ, बेखौ दिनै हरनो थाखाय थांखि लाबाय। दाखालिसो नोंथांमोना नुदों जे एबार 1990 थाखाखौ अलरेडि बिथांमोना हरनो अलरेडि फोसावनाय जाबाय। आरो बेजों गोबां प्रजेक्टखौ लानाय जागोन। आरो निजा बबिया बिटिसि सरकारा गावनो एबारनि जे बाजेट, बे बाजेटआव 3000 कौटि थाखानि खामानि मावनो थिग खालामनानै लानाय जादों। आरो लोगोसे आसामनि प्लेन बाजेटनिफ्रायबो बेवहाय 700 कौटिनिबो बारा थाखा फैगासिनो दं। गतिके जों सानदों गोबां खामानि मावजागोन। आरो एमएलए फान्डनिफ्राय जिखिनि फैगोन बेबो बिटिसि हालामावनो जोंनि एमएलएफ्रा बेवहाय मावनाय जागोन। गतिके थोंजोङै जों बुंनो हायो जोङो जौगानायनि खामानिखौ गोबाङैनो मावनो हागोन आरो रायजोफ्रा बिजों सन्तुष्ट जागोन। कक्लाबारि एरियानि बे पानबारि ओनसोलावनो गोबां
जेंना दं होननानै रायजोफोरा बुंदों। दैनि जेंना, लामानि जेंना गोबां गोग्लैसोनाय दं होननानै बुंदों, नाथाय रायजोफोरा बेखिनिखौ मावफुंजोबनो हायाखै होनना बुंदों। माखासे जेंनाया थागोन, सानसेनो सुफुंजोबनो हाया। जेखौ 17 बोसोराव BPF सरकारा हायाखै, बेखौ 17 दानाव हानायनिबो माने बेयो सिमां जाफुङा। बेनिखायनो सम नांगोन। दिनै दैनि जेंना होनदों, जों जेराव मिटिं जादों नोंथांमोना नुबाय, अलरेडि JJMनि आसुन्दिया गायसनजाबाय माने जेंनाया अलरेडि जोब्बाय। आरो माखासे लामानि बाथ्रा बुंदों, आं बावैसो आगोल होनदों अलरेडि 26टा लामाया ब्लेक टपिं जाबाय। माखासेखौ अलरेडि सेंसन खालामनो थाखाय जोङो सार्भे खालामगासिनो दङ। बेबो जाफुङा। हानि जेंनाया दिनै माखासे मानसिफ्रा बुंदों जायगा जायगा ड्रन सार्भे जायाखै। अलरेडि दिनै नोंथांमोना नुबाय, जोंनि BTR हालामनि मानगोनां EM लेन्ड एन्ड रेभिनिउ आरो फरेस्ट डिपार्टमेन्टनि जा EM रन्जित बसुमतारी, बिथाङा बे मिटिङावनो दंफायो। बिथाङा डिक्लेयार खालामदों माखासे पार्टआ थालांदोंनो, बेखौ अलरेडि सार्भे खालामनाय जागोन। आरो गासिबो सार्भे खालामखांनायनि उनाव जायहा जेरैबायदि मोननांगौ बे अधिकारखौ गासैनिबो होनाय जागोन। गतिके जोंनि BTR सरकारा रावखौबो डिप्राइभ खालामनो गोसो गैया। जों जौगानायनि खामानि मावगोन, खौसे सान्थिनि जों हाबाखौ जोङो मावलांबाय थागोन। बेखौबो नोंथांमोना मिथिदों जे जोङो खामानि मावगासिनो दङ। नोंगौ जे रन्जन दैमारि बिथाङा दाबो जेलावनो दङ। आरो नोंथांमोना मिथिगौ, आयेननि पालरफोराबो जों माखासेखौ जों मिथिनानै लानांगोन। बे सागान सुक्ति जानायनि सिगां बिथाङा कनभिक्टेड जादोंमोन। दा कनभिक्ट जानाय सासे माबाखौ खेबसेनो लाबोनो हाया, बाव मोनसे प्रसेस थायो। बेनिखायनो टाइम टु टाइम बावैसो आगोलबो मास मोनसेनि सिगां सरकारजों रायलायनाय जादों, स्टेट गभर्नमेन्टजों रायलायनाय जादों। दा बिथांखौ मा रोखोमै रिलिज खालामनांगौ बेखौ पर्यायक्रमे सरकाराबो स्टेप बाय स्टेप आवगायनो नागिरदों। दा जोङो सानदों बिथाङाबो दिनै नङा गाबोन उदां अख्राङाव फैगोन, जोंजोंनो थानानै बिथाङाबो खामानि मावनो हागोन। गतिके बिथांल' नङा, बिथांजों लोगोसे जायफ्रा दिनै जेलावहाय दङ, बिथांमोनखौबो आसाम सरकारा फ्रि खालामनांगौनि सार्थआव दिनै बिथांमोनाबो खोथा होदों। जोंहा मिजिं दङ आरो बिथांमोननि थाखाय जों मावबाय थागोन। आरो बिथांमोनाबो दिनै नङा गाबोन निस्सय जोंजोंनो मोनसे समाव लोगो मोनलायफिनगोन। सिमा बारनाय दानख'नाय बे प्रसेसा सोलिगासिनो दङ। जेरैबायदि सेन्ट्रेल स्टेटआ बे एकर्डनि गेजेरजों जे दफायाव जेखौ फोरमायनाय जादों जे बेखौ गहपुर हालामसिम माने एसे फुवारनाय जागोन, फोलावनाय जागोन, बेयो अलरेडि जागासिनो दङ। जों मिजिं थिदों बेबो थाबैनो जागोन आरो बे जागोना बास्तब।